खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। अब्ला लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे भिडिअआ जागोन बिथां नबजित नार्जारी फंबायनि सायाव। बिथाङा गलाघाट जिल्लानि, बिथाङा दा DID लिटिल मास्टारावहाय टप 10आवहाय सिलेक्शन जानो हादों। दा बेनिखायनो बिथांनि जाखिनि भट होनांगौ टाइम बियो जागायबाय। दा भट होनांगौ टाइमा दिनै सुनिबार मोनानि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम आरो जोंनि भट होनांगौ टाइमा। दा भट होनांगौ जोंना प्रसेसआबो जोबोद गोरलै। नोंथांमोना मबाइलजों गावबागाव मबाइलजोंनो मोनसे नाम्बारावहाय मिस कल बुबानो बिथांनावहाय भट होनाय जागोन आरो। अब्ला नोंथांमोनहा गोबाव खालामालासिनो भटखौ होनानै बे जोंनि बर' फिसानिफ्रायनो सासे, बिथाङाबो अन्नानै नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायदो, जाहाथे बिथाङा गोजौ थाखोसिम दावगालांनो हायो। अब्ला नोंथांमोना बयबो भटखौ हरगोन होननानै आङो आसा खालामबाय आरो आखाइ खबजबनानै नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो, अन्नानै भटखौ नोंथांमोना बयबो हरगोन। अब्ला नोंथांमोनहा भट हरनांगौ नाम्बारखौहाय नट खालामनानै लादो। बे नाम्बारानो जादों 9152915246। आं रिपिट खालामनि 9152915246। बेनो बिथांनि भट हरनांगौ नाम्बारा। अन्नानै नोंथांमोनहा बे नाम्बारावहाय मिस कल खालामब्लानो भट हरनाय जागोन आरो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ हाजासे नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो। गोजोन्थों।